खुलुमबाय स्टुडिअ आं राकेश रामसियार बे समनि मोनसे राजखान्थियारि ब्रेकिं बे समाव एम अख्रां बिथाङा जाय बिथांमोना बे समाव दोलो नागारनानै गुबुन गुबुन राजखान्थि हानजायाव थाङो दा बैफोर थांनायफोरनि सायाव मोनसे बाथ्रा फोरमायथिदों बिथाङा एम अख्रां बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव UPPL राजखान्थि हानजानिफ्राय सोरबा थांदों नाथाय बे समाव UPPL राजखान्थि हानजानि प्रमोद बर' रोनगोरा उरखावगोरा ब्रह्म राजु नार्जारि बिथांमोनाथ' थाङाखैना होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एम अख्रां बिथाङा आरो बे समाव बिथाङा बाथ्रा बुंथिदों जाय खाबु नागिरो जाय बोथोरजों लोगोसे खाबु नागिरो बे खाबु नागिरनायासो गुबुन दोलोजों थाङो होननानै बाथ्रा बुंथिदों एम अख्रां बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे जाय बिथांमोना बे समाव खाबु नागिरनानै बे समाव दोलो नागारदों बे दोलो नागारनाया गाबोन समफोर बिथाङा जे आरोबाव पावाराव थानायजों फैफिना बेनि मा गेरेन्टि होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां एम अख्रां बिथाङा जाय बिथांमोना आथिखालाव प्रमोद बर'नि सोरखार गैला नाथाय बे समाव हाग्रामा महिलारिनि सोरखार दङ जायनि थाखायनो बे समाव खाबु नागिरनानै बैफोर खाबु फलानफोरा बे समाव दोलो नागारनानै थांदों होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बैफोर दैदेनगिरिफोरा बैफोर खाबु फलानफोरा उननि समाव प्रमोद बर'आ जुदि सोरखाराव फैयोब्ला एबा प्रमोद बर'नि मोजां सम जुदि जायोब्ला बिथांमोना फैफिनिनि मा गेरेन्टि होनानै बाथ्रा बुंथिदों लाइमोन दैदेनगिरि बिथां एम अख्रां बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव सिडली चिरां विधान सभाया जोबोदनो मोनसे रायजो राजाफोरा आरो दैदेनगिरिफोरा जोबोदनो एक्टिभ खामानि मावगासिनो दं आरो बे समाव UPPL नि बिजाथि रनजित बसुमतारिया देरहासार जागोननि इसारा होनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे UPPL राजखान्थि हान्जाया गुबुन विधान सभा एबा गुबुन बियाबावबो मोजाङैनो खामानि मावगासिनो दं आरो जोबोद देरहासारनाया UPPL आ गोबां मासि मोनगोन होननानै बाथ्रा एबा आगु बाथ्रा फोरमायथिदों बिथां एम अख्रां बिथाङा आं जि नुबाय मोजां बिराद आं बेबायदि सानाखैमोन एथ' स्ट्रं होननानै पार्टी वर्कारफोरखौ नायबाय लोगो हमबाय बिराद स्ट्रं मोजां मोनसे पजिटिभ रिजाल्ट मोनसे फैगोन होननानै आङो फोथायो नोंथांमोना जायहा दानजादों मोनफिनगोन खारन अरुणोदय राननायनि दायथ'आ BTC सरकारनि नङा बे जाहैबाय MLA-फोरनिसो बेनिखायनो जेबो सिन्था आङो माने आंनि खोथाया मा फार्स्ट अफ अल बयबो मिथिखागौदां आं UPPL नि मेम्बारबो नङा नाथाय आङो ससियेलि कनसियास सासे लाइमोन महरै थांनाय 6 दानाव BTC BPF सरकार दानायनि उनाव जायफोर जाथाय जादों आं हाग्रामा महिलारि बिथांखौ डाइरेक्टलि माबा होआ नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा जायफोरखौ फोथायनानै लाइमोनफोरनि बिबान होदोंना बिथांमोना लाइमोन दैदेनगिरिनि मुङाव लाइमोनफोरनि इयुनखौ बरबाद खालामगासिनो बेखायनो आङो फैदों दा फोसावदिंनाय मेलफोराव आरो आं ट्राइ खालामदों मा मोनसे बेलेन्स मेनटेन खालामनानै आं नुहुरदों 8टा 9टा सिटआव आरामाव देरहालांगोन माबाया UPPL आ सरि बिथांखौथ' आं आसा नुबाय बिथाङा देरहानायनि चान्सआव दङ पियरलि देरहागोन आरो आं दा जि नुदों आरो पार्टिनि जिबायदि आं जस नुदों आं सानदोंमोन मा सरकार गैला BTC आव सरकार बायबाय मानसिफोरा जिरायना थागोन नामा होननानै नाथाय बिराद जस मानसिफोरा आरामाव ओंखारलांगोन आंनि बादिबा आंथ' बुंबाय थायो मा आं पलिटिकेलि आं बांद्राय जेबो रावनिबो जानायनि बाथ्रा बुंनाय नङा आङो मा होनो मोनसे बेलेन्स नांगौ लाइफआव जिउआव मोनसे बेलेन्स नांगौ दा बे पलिटिकेल बेलेन्सनि थाखायनो रायजोफोरा बेखौ खालामनांगौ मानोना गाबोनो जुदि जों BPF नि स्ट'रि बयबो मिथिगौ आं थांनाय बोसोरबायाव बायदि जाहोनाव आं BPF खौ हाग्रामा महिलारिखौ जेनेबा हिमन्त बिश्व शर्माया जिबायदि गादबबाय नङा होनबा जिबायदि खैसार खालामबाय धंस' खालामनो सासे बर' फिसा महरै आंहा बिथांनि फारसे मोनसे सिम्पेथि अननाया फैदोंमोन आरो हारिनि थाखाय खामानि मावनाय मानसि नाथाय बेनि उनाव थांनाय 6 दानाव जायफोर खामानि मावबाय बेनि उनाव जों नुबाय मा जों दा मोनसे बेलेन्स नांगौ दा रायजोफोरा बेलेन्स लाबोनो थाखाय UPPL निफ्राय जुदि 8-9 जन जुदि MLA देरहालाङो जुदि स्टेट गभर्नमेन्टआव बाहागो लाहैयो अब्ला BPF आ बे माबायाव BTC आव अबभियासलि खामानिफोरखौ गाज्रि खामानि मावनायनि सिगाङाव हाजारबार साननांगोन नङा होनबा प्रटेस्ट जागोन अपोज जागोन होमबाना बेलेन्स जागोन आरोखि बै बेलेन्स मेनटेन खालामनो थाखायनो आङो रायजो राजाखौ माने खावलायदों आरोखि बेथ' ओरैबायदि मोनसे पार्टी UPPL आ आङो बयनिख्रुइ आं जेसेबां सोंखारिदों UPPL खौ थांनाय बोसोरबायाव रावबो सोंखाराखैना नाथाय UPPL निफ्राय सोर दैदेनगिरिया थांदों जायफोरा लिड लानानै माबादों बिसोर थांदों नामा UG ब्रह्म बिथाङाथ' आरामाव थांनो हायोमोन BJP AGP कंग्रेस अरायबो नङा होनबा BPP थांनो हायो बिथाङाथ' थाङाखै जोंहा दङ रोनगोरा नार्जारि बिथां नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनिनो गोजा बिथाङा थांदों नामा बिथाङाथ' थाङाखै जयन्त बसुमतारि बिथाङा थांदों नामा बिथाङाथ' थाङाखै लरेन्स इस्लारि बिथाङाथ' थाङाखै राजु कुमार नार्जारि बिथाङाथ'
बर'थ' थाङाखै प्रमद बर'थ' गावनो गासिबो चेन्ज खालामजोबनाय थांदों नामा थाङाखै नङा होनबा साफा सानै सुबिदा बादि मानसि बोथोरजों माने पलिटिक्सखौ बिजनेस होनना लाग्रा मानसिफोर दङ साफा सानै बिथांमोना दिनै जेराव थांदों BPF आव थांदों नामा नोंथाङा बिनिफ्राय दि गाबोन फिन खेबसे बेहाय फैफिना बिनि माबा गेरेन्टि दङ जानो